दिनै बर' थुनलाइ आफादनि गायसन सान 74थि बोसोर हाबबाय आरो बर' थुनलाइ आफादा दिनैनि तारिखाव गोबां गोजौआव फैबाय आरो जाय बिथांमोना बेखौ गायसनदोंमोन बिथांमोननि नारा नाथा जुजिनायावहाय दिनै जोंहा आसामाव एस'सिएट लेंगुवेज बेबो जाबाय 8 शिड्युलाव हाबबाय इउनिभार्सिटिफोरावबो माने पिजि खालामनो हानाय रिसार्च खालामनो हानाय अबस्थायाव फैबाय नाथाय आथिखालाव दा नुनो मोन्दों दिनै बर' मिडियाम स्कुलफ्रा गंसेनिफ्राय गंसे जों बन्द जालांनायखौ जों नुनो मोन्दों आरो माने मा खारनाव जादों बेखौ एसे साननो गोनां जादों आरो माने हयतोब्ला ओरैबो जानो हागौ जोंनि जिथु स्कुलफोर दङ बेफोरो मोजां नङा हयतोबा बाहाय जोंहा फोरोंगिरिफोर गैया जायनि खारनाव जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'फोरखौ बे स्कुलफ्राव हराखै आरो माने दा बेखायनो आं बर' थुनलाइ आफादखौ आं खावलायदों जे जेसेबां हायो जोंनि बर' मिडियाम स्कुलफोराव फोरोंगिरि थिसननायनि बेलायाव गभर्नमेन्टजों सावरायनांगौ आरो बिसेस भाबे आंबो मोननैसो स्कुल आंनियाव मोननैसो स्कुलनि प्रिन्सिपालफोर फैदोंमोन बिथांमोननियाव बिएससि टिचार गैया हारसा मिडियामनि टिचारफोरखौनो फोरोंनो गोनां जादों हयथ' जोंनि बर' मिडियामनि गथ'फोरा बेफोरखौ बुजिनो हाया दा बेफोरखौ लानानै मोजाङै सावरायनानै बोरै हायो जिहेथु जोंबो दायो सरकाराव दङ गभर्नमेन्ट बिटिसि गभर्नमेन्टआव दं बोरै हायो जोंबो सहाय खालामनांगोन बेफोरखौ लानानै मोजाङै सावरायलायोब्ला मोजां जागोन आरो उनावहाय दा मोजां गाज्रिखौथ' आं बुंनो नागिराखै जायफोरा दायित्व मोनदों बिथांमोना गावनि दायित्वखौ बुजिनानै खामानिखौ मावलायबानो जाबाय मथथे बर' थुनलाइ आफादा जौगालांनांगौ जोंनि भाषाया जोंनि थुनलाइया थांना थानांगौ बयबो मोजाङै सोलोंनायनि सुबिदाफोरखौ मोननांगौ आरो बेफोरबायदि दायित्वखौ लाना खामानिखौ मावोबानो जोंनि रावा हारिमुवा थांनानै थागोन आरो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो